दिनैहाय गोदान मोनसे ब्लग लाबोनो सानबाय ना लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंनि सिमेन्ट कम्पानियाव बिश्वकर्मा आरोना लोगोफोर फुजा आं बेयाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर एसे जा हायो आं एसे शेयार बानायसै आरोना लोगोफोर नोंसोरजों एसे नायदो आंनाथ' ब्लगानो जाबा दाजाना लोगोफोर अब्लाबो एसे नायसाबदो ना मा होनो लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे थांफानोसै लोगोफोर बिश्वकर्मा फुजा होनायाव आंथ' थांनो थाखाय रेडि जाबाय आं ओंखारबायबो स' बिदिब्ला थ'दो लोगोफोर आंजों लोगोसे थांफानोसै आंजों थांफाबावहा नुनो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर थांफानोसै लोगोफोर आं गेटखौ बारबोबाय गेट बारबोनानै बिराद बुरजा बुरजा सिनारि नुयो आरो नै बे कम्पानि आं थांगासिनो फुजा होगासिनो स' टाइमारि लोगोफोर दा जों साजायगासिनो दं एसे नायनो हागोन आरोना लोगोफोर नायनो हागोन एसे आंनि जा हायो आं देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर एसे नायसाबदो आरो आंना ब्लगाथ' जानला जाखायो आरोना लोगोफोर बेखौ साजायखांबाय आरो नै जे गोजौनि दंबावो नै साजायग्रा फंबायफोर बिदाफोर दंबावो खायसे साफाय माने लोगोफोर आं दा एसे साजायनोसै नायदो बिदिब्ला लोगोफोर एसे बाबा बिश्वकर्माखौ मोजां फालिनोसै खामानि मोजां एसे जौगायो साक्सेसफुल जायो नायदो बिदिब्ला लोगोफोर बिजा मोनसे साजायबावदो आरोना बरियानो लोगोफोर नायनो हागोन एसे मोजां साजायगासिनो दं बिसोरनो बरियानो जोंना बे बाबा बिश्वकर्मानि थाखाय रेडि जाबाय फुजानि थाखाय नायदो बिजा जगार बानायगासिनो बाबा बिश्वकर्मानि थाखाय रेडि जाबाय लोगोफोर एसे नायनो हागोन आरोना जेराव सारमान दंजोबो आरोना नै नाभिकमल से चतुरानन ब्रह्मा उपजाए धर्मदेव के वासुदेव पुण्य जग रूप जग में कहलाए उनके पुत्र हुए विश्वकर्मा प्रेम से बोलो बाबा विश्वकर्मा महाराज की बाबा विश्वकर्मा महाराज की बाबा विश्वकर्मा महाराज की ये फोड़ेंगे उसी पर ना टीका लगाना पड़ेगा
ओइ जेकखौलाबो नङाबा मा नारेंखल बुख्रुबनो लोगोफोर जोंना दा बाबा बिश्वकर्मा फुजाया जोब्बाय ओमफ्राय जोबनाय लोगो लोगो जोङो बेयाव गोदै बुस्थु दं आरोना बेयाव दा दसेनि उनाव देखायगोन आं आरो देखायनाय जायाबा बावनोबो हागौ आरो आंना भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ आरोना लोगोफोर एसे अननानै नायदो जोबजासे ओमफ्राय दा आंना फुजा होनाय समावनो सेन्देला गोमादों आरोना लोगोफोर एसे सोरबाफोर मोनबाय बायदोंबा खबर हरबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर आंना नै आथिं गोजासो नै लोगोफोर सेन्देलानो गैला आंना फुजा खुलुमबाय थानाय समावनो सेन्देला गोमाबाय आंना मा खालामबावनो लोगोफोर फैसा खाफाल लोगोफोर आंना ब्लगा बेनोमोन ना मा होनो लोगोफोर जाबाबो मोनसे भिडिअ सेबखांनानै दोनबाय आरोना लोगोफोर नागारनो थाखाय एसे नायदो जोबजासे मा होनो लोगोफोर दा आङो भिडिअखौ बारा गोलाव फोलावनो सानला आं एसेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर दोननोसै बिदिब्ला ना।